रायजोआव सोलोंथाइ बिफाननि फेलें जानायखौ जोबथायाव सिमान लादों गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया। नंगौ, मेट्रिक आनजादनि सोंलु बिलाइ भाइरेल जानायनि सायाव सोलोंथाइ बिफाननि फेलें जानायखौ सिमान लादों गिबि मन्थ्रिया। जाथाया माखासे सान जालांनायनि उनावबो गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया जोबथायाव आसाम आयेन आफादनि सदनाव बिफाननि फेलें जानायखौ सिमान लायो। सुलुंनि बादिब्ला सोंलु बिलाइ बायजोआव ओंखारनाय जाथायनि सायाव दासिम गोबां बिबानगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। नाथाय बे जाथायजों लोब्बा थानाय सानै गाहाय दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै। बेनि सायावनो गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ थाबैनो सारेन्डार जानो बिथोन होदों। गिबि मन्थ्रिया गोख्रों रावजों बुंदों, फरायसाफोरनि इयुन जिउखौ लानानै गेलेग्रा सुबुंफ्रा सासेबो बारग'नाय नङा। गुबुन फारसेथिं मेट्रिक आनजादनि सोंलु बिलाइ भाइरेल जानायनि सायाव गिबि मन्थ्रिया गोरोन्थिखौ सिमान लादोंब्लाबो नाथाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ दासिम सिमान लानायखौ नुनो मोनाखै। बबेखानि सोलोंथाइ मन्थ्रिया गुबुननि सायाव दाय जाबसिननो नाजानायखौसो नुनो मोन्दों। थारैनो बे खेबनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ माबायदि जागोन बेखौ फैगौ समासो फोरमायगोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।